प्रेजेन्टआवनो जुदि नों मोजांखौ मावाब्ला फिउचाराव नों माबोरै मोजांखौ मोनहैनो? प्रेजेन्टआवनो जुदि नों बिफांखौ गायाब्ला फैगासिनो थानाय समाव बोरै फिथाइ मोनजाहैनो? प्रेजेन्टनि समखौनो जुदि नों भेलु होआबा फिउचाराव नों मा मोनहैनो? जेब्लायबो जुदि नों टाइम पास खालामनानैनो समखौ हगार हरोबा, दानि जुगाव सोरखौबा सोङोबा मा खालामदों होननानै बे बुंगोन टाइम पास ओरैनो बेरायगासिनो, टाइम पास गेम गेलेगासिनो, टाइम पास फेसबुक वाट्सएप नायगासिनो, टाइम पास सोरजोंबा फन रायलायगासिनो होननानै। समखौ मानो ओरैनो हगार हरनो दरखार? आं बेखौ बुङाखै कि नोङो बेरायनाङा बा फेसबुक वाट्सएप नायनाङा बा गेलेनाङा होननानै आं नोंखौ बुङाखै। सानसेयावथ' नों खेबसेबाबो फेसबुक वाट्सएपखौ नायो, ससियेल मिडियाखौ नायो, बेरायो बा सोरजोंबा नोङो टाइम पास फन रायलायो। नाथाय आथिखालाव बे दा बांद्राय जाबाय। सम दङ नोंहा बेफोरजों टाइम पास खालामनो थाखाय, नाथाय सम गैया नोंहा दसे सम बाइबेल फरायनो, दसे सम आरज खालामनो, दसे सम इसोरजों रायज्लायनो थाखाय। दिनै गोबाङानो ख्रिस्टियान नंगौ, नाथाय मानि थाखाय फोथायनायाव दुरबल, आरज खालामनायाव दुरबल, आरज खालामनो गोसो गैया, बाइबेल फरायनो गोसो गैया, गिर्जायाव फैनो गोसो गैया? जाहोना बेनो। जेब्लायबो नोङो फेसबुकजों टाइम पास खालामो, वाट्सएपजों टाइम पास खालामो, गेम गेलेनानै टाइम पास खालामो, सोरजोंबा फन रायलायनानै टाइम पास खालामो आरो बेनो नोंखौ आत्मिक जिउआव दुरबल खालामलाङो। मानोना नोङो इसोरनिख्रुइ बांसिन संसारनियावसो नोङो सम होयो। बे फेसबुकआव, वाट्सएपआव, गेम गेलेनायाव बा सोरजोंबा नोङो नंखाय बाखाय, नंबां जाबां फन रायलायनायाव, जायनि जाहोनाव नोङो जिउनि फारसे गोसो गैयै जालाङो। बेनिखायनो बोसोना बुङो, मोजां सम थानायावनो जुदि इसोरखौ नागिराब्ला नोंनि खैफोदनि समाव, निदाननि समाव जेब्ला नों गाबज्रिगोन अब्ला इसोरा नोंनि गाबज्रिनायखौ खोनासंनाय नङा होननानै बुंनाया। मानोना नोङो मोजां थानाय समावनो जेब्लायबो संसारजोंसो नोङो टाइम पास खालामदों, संसारनोसो सम होदों। बे फेसबुकआव, वाट्सएपआव, गेम गेलेनायाव, सोरजोंबा नंखाय बाखाय फन रायलायनायाव इसे फ्रि जाबानो नोङो बेफोराव सम होयो। नाथाय इसोरनि थाखाय नोंहा इसेबो सम गैया, दसेबो रायलायनो थाखाय सम गैया इसोरजों, बाइबेल फरायनो सम गैया, आरज खालामनो सम गैया। बेफोर गासै संसारनि बिसयफोरानो नोंखौ जिउनि फारसे गोसो गैयै खालामो, नोंखौ होबथायो। बेनिखायनो गोसोआव ला, नों जुदि प्रेजेन्टआवनो जुदि इसोरनो सम होआब्ला नों फैगासिनो थानाय समाव थारैनो बासायजागोन। प्रेजेन्टआवनो जुदि नों इसोरनि अनजाग्रा फिसा जायाबा फैगासिनो थानाय समाव बे नोंखौ गावनि फिसा होननानै बुंगोननो, बे नोंखौ सिनाया होननानै होखारहरगोनसो। प्रेजेन्टआवनो जुदि नों इसोरनि थाखाय मावाब्ला फैगासिनो थानाय समाव मा इसोरा नोंनि थाखाय मावगोन? प्रेजेन्टआवनो नोङो धोरोमनि लामायाव थाबायाखै, प्रेजेन्टआवनो नोङो मोजांखौ मावाखै, प्रेजेन्टआवनो नोङो थगायगासिनो, लोंगासिनो, सोबगासिनो, गाज्रि आखल आखुजों नोङो जिउ खुंगासिनो। ओमफ्राय नों बुंगासिनो आंनि फिउचारखौ मोजां खालाम। बिदिजों थारैनो मोजां जागोन ने? नों गावनो मोजाङाव गैया, अब्ला फैगासिनो थानाय समखौ बोरै मोजां जाजानो लुबैखो? बेनिखायनो गोसोआव ला, नोंनि बे टाइम पास खालामनायानो नोंखौ नोरोगाव पास खालामहरगोन। साबधान।